भारत संबिजितनि द'थि फारिनि सिङाव दाजानाय बिटिसि संबिजितारि होखानाय गोहो बायदियै आसाम सरकारा बड'लेण्ड खुंथायनि सायाव आखाय होनो मोना बेफोरबायदि रोखा संबिजितारिनि गेजेरजों दानानै दोनखानाय जोंहा बिटिसिआव पावार दङ। नाथाय बे दानानै दोनखानाय पावारनि सायावबो दिनैनि समाव आसाम स्टेटआ आसाम सरकारनि माखासे पलिटिकल लिडारफोरा दिनै नोजोर होदों बिटिसिनि माखासे सिस्टेमफोरखौ ब्रेकआप खालामनो नाजादों। मानि थाखाय दिनैनि समाव बेफोरबायदि सुजुग आरो सुबिदाखौ मोनखो होनना बुङोब्ला जोंनि हारिनिनो बै माखासे लिडारफोरा लोरबां जायफोर लिडारफोरनि लोरबांथिखौ बै दिनैयो गुबुन हारिनि लिडारफोरा दिनैयो केपचार खालाम बिथांमोना दिनैयो बेफोरबायदि स्टेजसिम बिथांमोना खामानि मावनो गोहो मोनदों। मानगोनां बिश्वजित दैमारि सारा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पोस्ट शेयार खालामदों रायजो राजा नोंथांमोन, जेरावनोखि मानगोनां बिश्वजित दैमारि सारा दिनैनि समाव बे बाथ्राखौ मोनदांनानै मिथिनानै बागदावखांदों। जेरावनोखि बिथाङा गावनि फेसबुक पेजनि मोनसे पोस्टनि गेजेरजों माखासे बाथ्रा शेयार खालामदों। बिथांनि शेयार खालामनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सेराव आं फारि फारि फरायलांनानै खोन्थालांगासिनो दं। मानगोनां बिश्वजित दैमारि सारनि पोस्टखौ आं नोंथांमोननि सायाव फरायना होलांसै। नोंथांमोना मोजां खोनासंबानो जाबाय दे। बाथ्राफोरखौ कमप्लिट खोनाबासो नोंथांमोना हमदांजोबनो हागोन मा जामारदों दा समाव। जोंनि मोनखानाय बिटिसिनि जायफोर गोहो बैफोर गोहोफोरखौबो दिनै गुबुन हारिनि पलिटिकल लिडारफोरा नोजोर होदों। मोजां खोनासं। आथिखालाव आसाम सरकारा आसामनि गासै जिल्लायावनो गोदानै आयेन आफाद बियाब दाफिननायनि उनाव मोनफ्रोमबो जिल्लायाव गोदानै जौगाखां खोन्दो दाफामनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेजों लोगोसे आसामनि पन्चायत खुंथायनि गोहोखौ मोजाङै मावफुंलांनायनि थाखाय गामि पन्चायतनि जिल्ला थोरोबनिफ्राय लानानै गामि थोरोबसिम बियाब दाफामनाय हाबाफारिया आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव जादों। बे समावनो आसाम सरकारनि पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाना थोंजोङै बड'लेण्डनि जिल्लाफोरावबो जौगाखां खोन्दोफोरखौ फिन दाफामनायनि थाखाय बड'लेण्डनि जिल्ला बेंगिरिफोरनो लाइजाम हरदों। नाथाय भारत संबिजितनि द'थि फारिनि सिङाव दाजानाय बिटिसिनि संबिजितारि होखानाय गोहो बायदियै आसाम सरकारा थोंजोङै बड'लेण्ड खुंथायनि सायाव आखाय होनो हाया। संबिजितारि गोहो बायदियै बड'लेण्ड खुंथाया गावनो बे जौगाखां खोन्दो दाफामफिननाय बायदि हाबाखौ मावफुंना लानो हायो। जेराव भारत संबिजितनि द'थि फारिनि गोहो बायदि बड'लेण्ड खुंथायनो आसामनिफ्राय हरखानाय बिफाननि सायाव आलादा एडमिनिस्ट्रेटिभ, एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेटिभ गोहो दङ। आं मानगोनां बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो आसाम आयेन आफादनि सोद्रोमा मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौबो बे बिथिङाव नोजोर होनो सिगाङाव खावलायदोंमोन। जिहेतु बिथाङा बड'लेण्डनि पन्चायत आरो गामि जौगाखां बिफानखौ नायो। आं बड'लेण्ड खुंथायजों आसाम सरकारनि मख'नाय बिफानजों बाथ्राखौ मा सावरायलायखो बेखौ उनाव जेबो मिथियाखिसै। नाथाय आं बावैसो अदालगुरि जिल्ला बेंगिरिनिफ्राय आसाम सरकारनि पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि सिङाव जौगाखां खोन्दो दाफामफिननायनि सायाव जथुम लिंनाय सोमोन्दै लाइजाम मोननानै बागदावखांदों। दिनै गोबाङा गोबां बाथ्रा साननो हागौ। आंखौ राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय बायदि खामानि मावदों होनना बुंनो हागौ। नाथाय बड'लेण्ड खुंथायनो भारत संबिजितनि सिङाव होखानाय गोहोखौ गोरोन्थियै सेफायनानै खामानि मावनो नाजानायखौ आं गनायनानै लानो हायाखै आरो बेफोरबायदि संबिजितारि गोरोन्थि बाहायनायफोरखौ बयबो नोजोर होनाया जों बयनिबो बिबान जानांगौ। जोंनि बड'लेण्ड खुंथायनि गोहोआ गुबुन गुबुन आसामनि थाखानाय गावखुंथाय गौथुमनिख्रुइ संबिजितारि महरै आलादा, जायखौ सम सम बिफानारि बिबानगिरिफ्रा डिमा हासाव एबा कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमफोरबायदि एखे साननानै खामानि मावनो नाजानायखौ नुनो मोनो। बेनि थाखाय आं आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिफानारि मन्त्रि आरो बिफानारि गाहायनो बाथ्राखौ लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों। आं मिजिंथिदों बाथ्राखौ मानगोनां गिबि मन्त्रि बिथाङा जोबोद गोनांथि होना गनायगोन। आं बेखौनो हास्थायो जेन बड'लेण्ड खुंथायनि गोहोआ संबिजिताव होखानाय बायदियै सोलिलांबाय थाथों आरो बेयाव जेबो खुंथायारि एबा राजखान्थियारि गोनो गोथो थानाङा। गोजोन्थों। नोंथांमोना एसेब्लाबो बुजिनो हाबाय दा समाव, नंगौना नङा? बेखायनो बाथ्राखौ एसे नोजोर होनानै नाय जे थारैनो जोंनि हारिनि बै माखासे पलिटिकल लिडारफोरा दा समाव मा खालामबाय दं। बेफोरबायदि बाथ्राखौ बिथांमोना दिनैनि बे समाव जे उदिस गैया। नाय, साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन।
एसेबां मोनसे गेदेर बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन साननानै नाय जेरावनोखि बे बाथ्रानि सायाव जोंनि दिनैनि बै लिडारफोरा जेबो उदिसानो गैया जेबो खबरानो गैया जेबोखौनो मिथिया अब्ला बिथांमोना दिनैनि समाव पलिटिकेलि साफा साफा लिडार जानानै मा मावखो मा नोजोर लाखिखो जेरावनोखि बेफोर बाथ्रानि सायाव जोंनि हारिनि बै लिडारफोरा जेबो नलेजआनो गैया जेबो मिथियानो नाय साननानै नाय अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन अब्ला जोङो बेफोरबायदि लिडारखौ फैबाय थानाय समाव जोङो सापर्ट खालामबावनांगौ ना बावनाङा साननानै नाय एसे जाय बाथ्राखौ दिनैनि समाव बै जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारफोरा जेबो उदिसानो गैया जेबो मिथियानो अब्ला दिनैनि समाव बिथांमोना मा खालामबाय दङ लाजिनांगौ नोंसोरो एसेबां गेदेर बाथ्राखौ दिनैनि समाव नोंथांमोना जेबो उदिसानो गैया हा अब्ला जों रायजो राजाफोरा बेफोरबायदि लिडारखौ फैबाय थानाय समाव आरोबाव लिडार खालामहरबावगोन ना रायजोफोर साननानै नाय एसे जेरावनोखि जों लिडार खालामहरो मानि थाखाय जोंनि थासारिखौ निउट्रेल खालामनाय जेब्लाबो जोंनि गासै रायजो राजाफोरा आलो गोजोनै हा जालांनो हायो गोजोनै थानो हायो लोगोसे बायदिसिना जोंनि हारिनि माखासे गोनां खामानिफोरखौ जों मावनो थाखाय बिसोरखौ जों लिडार खालामहरो हा नोंसोरखौ जोङो बै बिटिसि डेभेलपनि उनाव फैनाय फैसाखौ जानो थाखायल' नोंसोरखौ जों लिडार खालामाखै जोंनि बिटिसिखौ शान्ति गोजोन लाखिनो थाखाय लोगोसे जोंनि हारिनि जेसेबां गांनाय उखैनाय दं जोंनि हारिखौ गोजोन लाखिनो थाखायसो नोंसोरखौ साफा साफा लिडार खालामहरदों लाजिनांगौ नोंसोर दिनैनि समाव एसेबां उदिस गैलायै नोंथांमोना मा खालामना दङ ना उन्दुना थाबाय थायो नोंसोरलाय जों रायजो राजानि खामानि मावनानै गारै हा তাকে স্টেপ এইটো হৈ যায় অসমীয়া ভাষা আগতে এইট শিডিউলত হল বড়ো ভাষা পিছত এইট শিডিউলত অন্তৰ্ভুক্ত কল বড়ো ভাষাৰ বহুতখিনি আজি ৰিচাৰ্চ ষ্টাডি এইবিলাক হৈ আছে বহুতখিনি ক্ৰিয়েশ্যন বিলাক বড়ো সাহিত্য সভা আৰু আমাৰ বিভিন্ন জনে এইটো কৰি আছে গতিকে নিশ্চয় যিখিনি ষ্টাডি ৰিচাৰ্চ আৰু যিখিনি কাম হৈ আছে সাহিত্য একাডেমীৰ লগতে হওক বা বিভিন্ন সংস্থাৰ লগত নিশ্চয় বড়ো ভাষাও এই লাইনত গৈ আছে আৰু বেছি দিন নাই বড়ো ভাষাও তেনেকুৱা স্বীকৃতি পাব এইটো মই বিশ্বাস কৰোঁ আপোনালোকৰ আগত এটা কথা ক'বলৈ পাই মই আনন্দিত হৈছো আমি বড়োসকলৰ বিভিন্ন ট্ৰেডিশনেল যিবিলাক আইটেমছ সেইবিলাক জিআই টেগিঙৰ কাৰণে 21টা আইটেম এপ্লাই কৰিছিলে আৰু সেই 21টা আইটেমৰ ভিতৰত 13টা ইতিমধ্যে হৈ গ'ল আৰু 8টা হ'বলৈ গৈ আছে গতিকে ভাৰতৰ ভিতৰত বিভিন্ন অঞ্চলত যেনেকৈ জিআই টেগিং হৈছে উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত সকলোতকৈ জিআই টেগিং বেছি পোৱা একেবাৰতে বেছি পোৱা অঞ্চলটো হ'ল বড়োলেণ্ড অঞ্চল আৰু বড়োসকলৰ খুব আনন্দৰ এটা সময় আহিছে কাৰণ হৈছে এটা সময়ত নিজৰ পৰিচয় অস্তিত্ব জীয়াই ৰখাৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰি আমাৰ 5000কৈ লোক মানে শ্বহীদ হৈ গ'ল আজি এই বড়ো ভাষাৰ বড়োসকলৰ দখনা আৰনাই সেৰজা সিফুং অনলা নাৰ্জিৰ পৰা আদি কৰি আমাৰ ফুড আইটেমৰ পৰা আদি কৰি ট্ৰেডিশনেল আইটেম বিলাক জিআই টেগিং হৈ যোৱাৰ পিছত ভাৰতীয় এটা সংস্কৃতি বা ভাৰতীয় এটা কালচাৰ হিচাপে বা ভাৰতীয় এটা ট্ৰেডিশনেল এটা আইটেম হিচাপে বড়োসকলৰ যিটো আছে সেইটো সদায় প্ৰিজাৰ্ভ হৈ যাব এইটো আমাৰ কাৰণে খুব ডাঙৰ এটা এচিভমেণ্ট बेयाव मोनसे क्लियार पिक्चार फैदों जे फैगौ बिसायख'थियाव जे बनरगाव समस्तिया UPPLआनो देरहासिगोन बिनि क्लियार मोनसे पिक्चार दिनै नुनो मोनदों गोबाव सम बेवहाय BPFनि बिजाथि देरहादों आरो बिथांमोना नांगौ बायदि खामानिफोरखौ रायजो राजानि मावबोनो हायाखै जायनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे खुद्रिनाय दुखु मोननाय फैदों आरो बिनि थाखायनो दिनै गुबुन गुबुन रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय जइन जाफैदों UPPLआव आरोबाव जों खोनानो मोनदों आरोबाव हाजार हाजार रायजो राजाफ्रा बेवहाय जइन जाबावगोन आरो आङो दिनै 40टा समस्तिखौ बेरायनानै बेखौनो नुदों जे फैगौ मास मोनसे मोननैनि उनाव बे 40टा समस्तियावबो UPPLनि जि सापर्टार बियो 60%निख्रुइ बांसिन जानो थांगासिनो दङ आरो फैबाय थानाय जियानो बिसायख'थि फैया मानो UPPLनि बिजाथिया जोबोद मोजां भट लानानै देरहागोन बियो रोखा जाबाय आरो बनरगावआवबो UPPLनि बिजाथि देरहागोना सम्पूर्ण भावे जों नायोब्ला रोखा जाबाय बिथांमोननि खामानिखौ मावबाय थादों बिजेपिआ जों जोंनि खामानिखौ मावदों दायो जोंनि एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ नेक्स्ट बिसायख'थिनि उनाव मा जागोन एबा बिसायख'थिनि समाव मा जागोन बेखौ जों दानो बुंथ'नो हाया नाथाय UPPLआ गावनि लाइनजों खामानि मावदों जोंहा गावहा एजेन्डा दङ